Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय बेनिफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनै जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिं दं आरो जोंहानि न' खाथियावनो ओमफ्राय दा आं बेयाव थांनो नागिरदों ओमफ्राय बेखौनो एसे देखायलांनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आं दायो थांनो ओंखारबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय मानसिफोर फैदोंना फैयाखैथाय फैबाय जानो हागौ आरो एसे आवाज खोनाफैदों सोरनिबा दा थांसै आङो लोगोफोर सेल्फ हेल्प ग्रुप जानाय मिटिंआ बेयावनो मिटिं जादों आरो जोंहानि न' खाथियावनो बियो ओमफ्राय दंमोन आरो बयनोबो खोन्थादोंमोन आरो आं भिडिअ बानायगोन होननानै ओमफ्राय बयबो होनो आरो लेथ्रा लेथ्राथार जोङो रावबो गोदान गाननाय गैया देलायनाय गैया होननानै ओमफ्राय होनबाबो माथो जानो दालाय खामानि बोथोर नालाय माइ हानाय बोथोर जेनिबो खामानियानो खामानि बेनिखायनो होनबाय आरो आं जेबो नङा माथो जानांगौ खामानि मावनायालाय बहाथो गोदान जानो होननानै आं खेबबाय आरो बिदिनो भिडिअ खालामबाय बिसोरखौ जोंना मिटिंआ जोब्बाय लोगोफोर दायो न'आव फैबाय आङो मिटिं जानायखौनो देखायजोबनाय जायासै माबा बिदि लिरनांगौ जायो नालाय ओंखायनो देखायजोबनाय जायासै आरो ओमफ्राय दायो न'आव सफैबाय आङो सान्दुंआ जा गोसा नै आं दायो दुब्लियाव थांनो नागिरदों मोसौ नायहैनो मोसौआ माबोरै जानानै दंथाय जालां जोंहा मैया माइ रोगाजोब्बाय नालाय दुब्लियाव ओमफ्राय मानसिफ्रा जा मोसौ खाफैदों हेब्रे माब्रे बेखायनो जोंहानि मोसौआ उरदों मादों एसे नायनानै फैनो आरो दुब्लियाव मोसौजों मोसौ हेबलायनाय आं देखायगोन र' दायो नैबेनो जोंना मोसौआ लोगोफोर दायो आं नोंसोरनो जोंहानि मैगं बारिखौ देखायनो नागिरदों जोंहानाव मा मैगं दङ नोंथांमोना नायलांबानो जाबाय नै जोंना मैगङा लाफा नैबे लाफा नैबे जाहैबाय लाइ नैबे लाफा लाइ दं बेयावहाय ओमफ्राय ओरैजाय सामब्राम गुफुर सामब्राम गोजा पियास दङ नैबे जोंहानि बैग्रि फिथाइ नैबे मोनथारनोसै जानुवारियावनो मोनजायो आरो बोथोर गिबि मोनो जोंना बैग्रिया आरो नोंसोरनो आङो देखायबावगोन जोंनाव मा मैगं दङ नैबे जाहैबाय बानलु नैबे जाहैबाय बानलु ओरैजाय बानलु नैबावबो लाफा दङ नैबावबो लाफा लाइ बे दखरसे बै दखरसे दे जोंना लाफाया लाइयानो मोननै नैबे जाहैबाय आलुआ जा मोजां जाखादों जोंना बियो आलु बारि नैबे जाहैबाय जोंहानि मुला बियो मुला राजा ना मा होनो मटरबो दङ मुलाबो दङ बेनिफ्राय नैबे जाहैबाय जोंहानि दुन्दिया ओरैजाय कफि दङमोन ओमफ्राय कफिफोरखौ देखायथ'ला आङो आलुआ जा मोजां जाखादों खननै खोबाय आं बेखौ आलुखौ खोआबाबो मोनजाया नालाय खननै खोबाय दुन्दिया माबा माबि नोंथांमोननो जोंहानि माइखौ देखायनोसै खनसेथ' आं दुब्लियाव माइखौ देखायदोंमोन नोंथांमोननो ओमफ्राय दायो जोंहानि माइ माबाखौ देखायनोसै
नै बे जाहैबाय माइब्रा ओमफ्राय र' नै बे जाहैबाय जोंनि मा ना माइ होनो बेखौ मनिराम होनो नामा बेखौ ओमफ्राय नैबे जाहैबाय जोसा नै बेनो मनिरामा नैबे जोसा ओमफ्राय नै आंना फिसाजोआबो ब्लग बानायग्रा जाबाय आं बानायोबा फिसाजोआसो गावहासो सिटिं सिटा खालामनानै डिस्टार्ब खालामनानै गावहासो मबाइलखौ लायो गावहासो लानो नागिरो आरो माने गावहासो बानायनो नागिरो गामियारि सिखोला नों खानाया रुंबांबां फागोला